दिनैसिमबो नागिरनानै गोबां नागिरबाय नागिरनानै दिनैसिमबो मोनाखै। गोबाव समनिफ्रायनो गोमानानै थानाय सरगम नार्जारिखौ दिनैसिमबो नागिरना मोनाखै। न'खरावथ' गोबां दुखु, आंहाबो दुखु, आंथ' गोबां नागिरबाय दं, जेराव खोनायो इयावनो थाङो। सरगम नार्जारिखौ नागिरना हालाय हाफाय जानांदों न'खरा। थांनाय 17 फेब्रुआरिनिफ्रायनो गोमानानै दंमोन सरगम नार्जारिया। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय कुमगुरि गामिनि थागिबि 47 बोसोर बैसोनि सरगम नार्जारिया थांनाय 17 फेब्रुआरिनिफ्रायनो गोमानानै दंमोन। न'खरनि सुबुंफोरा गोबां नागिरसेयावबो नागिरना मोनाखै सरगम नार्जारिखौ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला न'खरनि सुबुङा 7636811710 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। जाथाया थांनाय 17 तारिखनिफ्राय आंनि बिदा सरगम नार्जारिया गोमानानै दङ। दिनैसिमबो नागिरनानै गोबां नागिरबाय नागिरनानै दिनैसिमबो मोनाखै। न'खरावथ' गोबां दुखु, आंहाबो दुखु, आंथ' गोबां नागिरबाय दं, जेराव खोनायो इयावनो थाङो। आं बाक्सानि, बेनिफ्राय गामि कुमगुरि, पस्ट अफिस रपहि, थाना सालबारि थानायाव होनाय जादों। रायजो राजानिसिम बेखौनो खावलायो, आंनि बिदाखौ सोरबाफोर नुसनोब्ला आंनो खोन्थाहरबाथाय आं गोजोननाय मोनगोन। गोबाव सम जाबाय, 17 तारिखनिफ्रायनो आं दिनैसिमहालागै नागिरबाय दङ। बयगा 40निफ्राय 46। ड्रेसा जिन्स लंपेन्ट ओमफ्राय सार्ट गानदोंमोन, ओमफ्राय आथिङाव सेन्देल गुफुर, ओरै जथा रखम सोना लानाया, बेखौ गानदोंमोन आरो। आंनि बिदाया जायखिजाया एसे गाहायै दङ, बेनिफ्राय एसे ब्रेननि एसे डिफेक्ट दं आरो, ब्रेननि डिफेक्ट दङ। बेनिखायनो जायखिजाया आंनि बिदाखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला आंनि जानबुं नाम्बाराव 7636811710 जानबुं नाम्बाराव खौरां हरोबाथाय आं गोजोननाय मोनगोन, आंनि न'खरा गोजोननाय मोनगोन। दा रायजोफोरनिसिम आं बेखौनो खावलायो, जाहाथे आंनि बिदाखौ नुसनबायोब्ला आंनि न'खराव खौरां हरोबाथाय आंनि न'खरनि बिमा, आंनि फिसाला दङ बा आंनि हिन्जाव दङ बा आंनि बाय बाहागि गासिबो जों नागिरथिंबाय दं, आरो मोनोब्लाथाय जोंहा न'खराव जाथि बंस'आव जों गोजोननाय मोनगोन। आरो ओनसोलनि रायजो राजाफोराबो आंजों लोगोसे गोबां खस्थ' खालामफादो। बेनिखायनो गोजान जायगाफोराव थांफ्लांदोंबाबो सोरबाफोर नुसनबायोब्लाथाय आंनि जानबुं नाम्बाराव खौरां हरोब्लाथाय जों न'खरा गोजोननाय मोनगोन। आङो दिनैनिफ्राय 17 तारिखनिफ्राय दिनैहालागै नागिरगासिनो दङ। रायजो राजाफोराबो गोबां खस्थ' खालामफादों आंजों।